যত ত্রিপুরা হাস্তিনি গোरों गोरों जागारि फाइनाल राउन्डआव खाकसारमाते हामजाबुं याफारो आं ताबुक सिनि लिडार्स राउन्डआव गयनाय जे लिडार्स राउन्डनि बिसिंथि तिनि अ जागा माहाय गेदारिं थायै सिनि बुबाग्रानि थानसानि मारियो फाइनाल राउन्डआव तुबुमानि अ लिडार्स राउन्डआव खरसा खाय गयनाय राउन्डआव हाया सागो फाइनाल बाबे आं गयनाय आबुनि यागुलो सिनि अरजेतावनाय सिनि बुबाग्रा ते सिनि लिडार सीएम डेपुटी सीएम ईएम ते एमडीसी रक सागा फाइ बर्नो लामसफनाय इकाय पुइलानो आं गयनाय सिनि अर फाइसक फाइजाक अनंत भक्त जमातिया आईपीएफपी एडवाइजरी कमिटिनि मेम्बार तंगो धनंजय त्रिपुरा आईपीएफपी नि जनरल सेक्रेटारी बनबो यांग फाइनाल बागे कयनाय तंगो जीवन जय रिया वाइस प्रेसिडेंट आईपीएफपी नि प्लस बीएससी चेयरमैन बो तंगो जनखरी जमातिया असिस्टेंट जनरल सेक्रेटारी आईपीएफपी तंगो रेखा कलय असिस्टेंट जनरल सेक्रेटारी आईपीएफपी ते बुरी मतनी वाइस प्रेसिडेंट बो तंगो समर देव बर्मा वाइस प्रेसिडेंट बो फानफ्राक बदलनी तंगो सुरेश कलय वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी चिनी सुरेश कलय आईपीएफटी वाइस प्रेसिडेंट तेबो तंगो हेमंत जमातिया आईपीएफटी फाउंडर रक आईपीएफटी एडवाइजरी बोर्ड नि मेंबर तंगो चित्रमणि जमातिया तेलामुरा ईस्ट डिविजन आईपीएफटी नि प्रेसिडेंट तंगो बिनंद देव बर्मा यग आईपीएफटी नि टांकरा बिनंद देव बर्मा बनबो कयनाय तंगो सिनि लगे पीयूष कांति त्रिपुरा सेंट्रल कमिटी आईपीएफटी नि मेंबर बो चंद्रमणि देवबर्मा सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी मेंबर बनबो कयनाय यांग फाइ मानजाबुं बागे इकाय आं ताबुं कयनाय सिनि बुबाग्रा सीएम डेपुटी सीएम सिनि मथानि प्रेसिडेंट ते टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट सिनि ईएम रक ते एमडीसी रक नो ओके देखो सा एजीएस ते एडवोकेट चिनी मिंटू देवबर्मा बनबो कयनाय साको फाइनाल बागै तिनी बेलायखना खा तंथबो जे सिनि बुबाग्रानि थानसालि मारियो अ लिडारसनि बिसिंथै बेलायखनो जों खा कसमो जे अमहायखे सिनि बुबाग्रानि थानसालि मारियो या प्रिसेना हिनि फाइनान्सियली ओ लीडर्स नो बोर्ड लगे अ जागा जे तिनि फाइसा पाइजा जे बंगनि मेंबर्स रक बरनो बसन खाकसामाते हामबाया फरो अ जागा जों मानखा तिनि 1898 फैमिली नो जों तिनि बुबाग्रानि थानसालि मारियो मानखा बरनो टोटल वोटर्स जागा जों एप्रोक्सीमेट लाइक 11,388 वोटर्स सिनि दिगामाव फाइसा फैका गा फाइदि जों बरनो लामसलायनो सिनि बुबाग्रा सीएम सर डेपुटी सीएम तिनि प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ ते सिनि प्रमोटनि प्रेसिडेंट जतन कयनाय बरनो चिबाय